लोगोफोर फैजों नायनि जुदि नोंथाङा मान्थलि 5,000 इनभेस्ट खालामनानै बेसे गोबाव इनभेस्ट खालामनायजों नोंथाङा क्ररपति जानो थाखाय हायो जोङो नायनि नोंथांमोन। हमना लादो नोंथाङा 5,000 इनभेस्ट खालामगोन मान्थलि। हमना लादो 20 बोसोर इनभेस्ट खालामबाय ना 20 बोसोर नोंथाङा इनभेस्ट खालामगोन आरो नोंथाङा नैबे पार्सेन्टेज मा होनना बुङो इन्ट्रेस्टखौ जोङो 15% हमना लानोसै 15%। अब्ला जोंनाव बेसेबां माबायो बियो 5,000 नोंथाङा इनभेस्ट खालामगोन बेनिफ्राय नोंथाङा बेसेबां नाम्बार अफ इयार्स नोंथाङा 20 बोसोर मान्थलि कन्टिनिउलि इनभेस्ट खालामगोन अब्ला नोंथाङा बेसेबां इनभेस्ट खालामगोन 12 लाख नोंथाङा इनभेस्ट खालामगोन अब्ला नोंथाङा बेसेबां माबा मोनगोन कनपाउन्डिं इन्ट्रेस्ट हिसाबै नोंथाङा 76 लाख जागोन। अब्ला जोङो बेखौ बारायबावनांगोन नोंथाङा हमना लादो 25 बोसोर नोंथाङा इनभेस्ट खालामगोन 25 बोसोर ना 25 बोसोर इनभेस्ट खालामोब्ला बेसेबां जायो जोङो नायनोसै। नोंथाङा इनभेस्ट खालामगोन 15 लाख अब्ला नोंथांनाव इन्ट्रेस्ट हिसाबै मोनगोन 1.66 crore। अब्ला नोंथाङा बेसेबां नांगौ टाइमा 25 बोसोर नांगोन। नोंथाङा नैबे नोंथांनि थाखाय रिटार्नसा बाराबो जानो हागौ बे इन्ट्रेस्टआ। हमना लादो बियो 16 हमना लादो 16 ब्ला बेसेबां जागोन 15 लाखआ नोंथाङा जागोन खिन्थु बियो नायदो 2 crore नोंथांनिया इन्ट्रेस्ट मोनगोन आरोखि। अब्ला बेसेबां टाइम लागोन नोंथांनाव 25 बोसोर नङाब्ला 20 बोसोर नोंथांनाव टाइम लागोन क्ररपति जानो थाखाय। थेंक इउ।